खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 19 एप्रिल 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि बराद गाज्रि, साना जेंनाजों बुंफबगोन, आंगोफोरानो फोथाय खेबस' खालामगोन। वृष राशि मान सन्मान बांगोन, खामानिफोराव गोसो होना मुखुब जानो हागोन, साना गोजोनै बारलांगोन। मिथुन राशि समाजाव मुं गोसारगोन, बयजोंबो मान होजागोन, बिमाखौ गोग्गा होनो हागोन। कर्कट राशि नंखाय बाथ्रानि थाखाय सोंखारि जानो हागौ, बयजोंबो फोथाय खेबस' खालामजागोन, साना गाहाम नङा। सिंह राशि नखरनि गेदेर गोलावफोरखौ दुखु होफ्लांगोन, अनज्लायनाया गैया जालांगोन, नखराव गोजोन गोमागोन। कन्या राशि गोसो थोनायनि बान्दोआ गोरासिन जागोन, जुलिनि थिरांथा लानायाव बिमा बिफानि गनायथि मोनगोन, नखराव माइनाव फैगोन। तुला राशि फालांगियाव मोजां आय जागोन, बिसि फिसाजों गोजोन संसार जानो हागोन, जेंनाफोरा सुस्रांजागोन। वृश्चिक राशि गोसोआव माबा मोनसे दोनखोमानो नाजागोन, हाबा मावनो गोसो जानाय नङा, उसुखुथुजों साना बारलांगोन। धनु राशि नंखाय फिसा बाथ्रानि थाखायनो सोंखारि जागोन, गोसोआ गिलुं गिलुं मोनगोन, लोगोफोरनि गेजेराव थानाया गाहाम। मकर राशि मोननांगौ रां दाहारफोरखौ मोनफुंजोबनो हागोन, गोनांथिनि मुवाफोरखौ सोरजिनानै लानो हागोन। कुम्भ राशि गेदेर खैफोदाव गोग्लैनो हागौ, इसोरनि सायाव फोथायनाय लाखिनांगोन, दुखुनि समा बारनो गोब्राब जागोन। मीन राशि लोगोथिनि सोमोन्दोआ गोरासिन जागोन, गोजोननि सान, नखराव रांनि आंखाला सुफुंजागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PG DCA, DCA, CCA, जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।